Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट होनानै थांदो ओमफ्राय आरो रिक्वेस्ट खालामबावबाय गिबियावनो जायफोरा चेनेलावहाय गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै होदो आरोना लोगोफोर दिनैथ' मा होनो खाथि गासा सावनायनि दिन नालाय खामानियानो बिराद हेब्रे मेब्रे नङा होमबा दासो आङो न'खौ स्राय सुनानै लाखांबाय आरोना लोगोफोर उन्दुग्राखौबो ओमफ्राय नैबे हाखौ लिरला आङो माने बेखौ ओरैनो सिथ्रिजोंल' बेखौबो दैजों सिथ्रिजों हा एसे लानानैल' सुनोसै आरोना आङो बेनिफ्राय सुनसै माने मुसिनसै आरो मा होनगोन बेखौ लिरनोसै ओरैनो बेनिफ्राय गाबोनथ' माइनाव फोरबो नङा होमबा खाति फोरबो माने माइनाव फोरबो बेखौ बरायनो थाखाय जोंहा माइरंफोरखौ फुल खालामनांगौ नङा होमबा बिनिखायनो आङो बेसेबांबा बुरजा माइरं जावनानै लानांगौ आरोना जावनोथ' नाङा बासिनांगौ माइरं आजिखालिथ' जावलायनांला जोंनिथिं माने साफाखासो नालाय गुन्दै फैखाया मोनसेबो माइगाबखौ एसे बासिनानै दोननांगौ आरो लोगोफोर दाहाय सम मोनोबा खिथागोन आं नोंथांमोना सम मोनाबाथ' गैला आरो बेनिफ्राय दिनैयो एसे फुंनिफ्राय माबा माबि भिडिअ फिसा फिसौ लानाय दङमोन लोगोफोर बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय एसे सेयार खालामनो होननानै खावब्ला नुजाफैदों आरोना अब्ला लोगोफोर नायहोलांबाय थादोना थ'दो लोगोफोर नैबे ससे भिडिअआ मैयायो मा होनो आदामोना माबा माबि रायलायबाय थादोंमोन आरो जोंहा हासबेन्डजों बालानि खोथा रायलायदों बेखौनो नोंथांमोना मा रायलायदोंमोन ससेल' सानगोन आरोना आङो ससेल' भिडिअ लाबाय ओमफ्राय नैबेहा माइ बस्था मा होनो सुथेग्रा लोगोफोर बयलारनि खि हासार दोननानै माने बे बस्थाखौ सुथेनांगौ नालाय बिसोरो बिनिखायनो एलुमिनियाम थार दंमोन जाहानाव बेखौनो बियो होबाय आरोना बिजि खालामनाया सिगाङावबो बेनो बानायना गालांखादोंमोन ओमफ्राय आरो दाबो गोमाबाय नै दाख्लैनि मारा होनानै सुथेनायाव अबाव दोनफ्लांखोथाय जोंहा रानि बिफाया नागिरबाबो मोनदियासै आरोना बिनिखायनो बियो आरोबाव गंनै बानायबावबाय सिगाङावबो गंनै बानायदोंमोन गंनैखौबो खोमाबाय आंनि हौवाया ओमफ्राय दायो गथ'आ गंनै बानायफिनबावबाय आरोना नै जाबायानो सान्दुं गोसाथार एखेबारे बिराद सान्दुं गोसा मा होनबावनो आरो दानि बोथोरखौथ' माने बयबो मिथिखायो नङा होमबा गोजां बोथोर थांहां थांहां जानायखाय गरम बोथोरा बिराद होखावदों फुङावल' एसे गुसु जेब्ला सानजौफु जालाङो बिनिफ्राय बिराद माबा जायो गरम जायो ओमफ्राय खोमसि खोमसि नुलायलायदों आरोना बिथाङा एसे माबामोन बिनिखायनो आङो मोखांखौ बारा लानाय जायासै लोगोफोर खामानि मावनाय गादा गुदा नालाय बिनिफ्राय नै बिबथैया एखेबारे फिसालाखौ लानानै थांनो ओंखारलायबाय आरोना मैयायोहाय मा होनो बाहोबाय आङो बाहोनानै बोरैबा बाखोखो जालायलांबाय हनै ओमफ्राय थाबायनायाबो बाज्रेस्रोलायबावो एसे बिनिफ्राय गारिजों लाना थांसिगोन आरो बे गावसानाव ना होफैदोंमोन लोगोफोर ना एसे ओमफ्राय बे ससेया मैयानिसो आरोना लोगोफोर जिहेथु भिडिअ लाबाय नालाय आङो थुख्रासे भिडिअखौ इडिट बानायफाबाय आरो फिसालाया गगा मोननायनि जाहोनावनो एसे ओंख्रि बासिनांदों आरोना लोगोफोर नाथाय बै ना थुरिखौ आं नागारथारासै आरोना जाथारबाय ओमफ्राय नै बेहा मा होनो फैलायबाय आरोना लोगोफोर माबा मोनसे पार्सेल लाना फैलायबाय बियो हनै खुदै गारहैलायबाय मा होनो केपि ना खिपि बेखौ जि जायो गोजा गोजा गारबाय थायो ओमफ्राय नै मा होनो लबारनो आरोना बे लोगोफोर बेहा अनलाइनावसो बिहरनो मोनबाय जाहैदों अनलाइनाव लबारखौनो नै सामब्रायाबो माबायदि सोनायलाय बख'नायलाय गावनायलाय नै मा मा बुस्थु फैफादों मोननै आरोना बेयो मोननै लबारा मोननै मा खामानियाव होयो गावसो मिथिसिगोन गावनायबावबायसो नै गावनायखौनो भिडिअ लालायलायबाय आरो मोजांबो नुवा सिनायाब्लायाबो गुलियाबो फिसा फिसाथार गुलिया हनै बेखि मा बाला खालामनानै होगोन दे बियो
हाय बिलाय खालामाव दसे थांना Siapa lang ito? Kaya mo sa dito ulit. Paano ba rin? Tara! Hanggang na. Bisa din ka na. Yun pa naman. B.boy.s. Di pa ito matang pis. Hulay? Hayo! Bima kumunting kuta elipruno elipeno elipruno di. Ayo. Ayo ayo. Maya. Sana. Sudah hanya ya. Mobil kenang gua ada bina apa? Sidang mobil gua harga sini. Apa? Aneh. Ini ada mana dong? Gila macam. Bisa mencasa. ओरैबायदि दावराव जागासिनो हारसिंनो फिसाजोआबो आंखौ खोमसि खालामना होबाय आरोना रागा जोंलाय लायो मबाइलखौ नांगौ आरो बेनो